ओरैबायदि दैबाना जादों जोंनिफ्राय मोनसे दै फैयो हाजोनिफ्राय फैनाय दै बे दैया जोंखौ बोसोरफ्रामबो खहा खालामो बिदिनो बोसोरफ्रामबो फ्लाद जायो जोंखौ दासिमबो रावबो नायसनाखै जों बहुत खिन्थु सरकारनिफ्राय जों माबा हरबायबो रिपर्ट हरबाय खिन्थु जोंखौ नायसनाखै दिनैहाय जोङो गासिबो खेथि फोथार थांनानै न' बां गासिबो लोमजोब्बाय दाउ अमा माइरं दै जों दोननो हायाखिसै दिनै बिराद गिदिर दैबानानि माबायाव जोङो दिनै लोमजानानै थानो गोनां जाबाय दा हाजोनि दै फैनाय बे मोनसे जोंनो बैयाव साइड बान नांगौ जाहैबाय बे साइड बानखौ जोंनो थाखाय एकदम नांथारगौ आरो माने बे साइड बानखौ जोंनो होआगौमानि जों बोसोरफ्रामबो बिदिनो दैनि सिङाव थाबाय थानो गोनां जागोन आरो दिनैसिम जोङो इसिबां सरकारनिफ्राय लामानिबो जोङो माबा खालामनायावबो दा लामाया लोमजोबनानै लामायाव खुरखालांजोब्बाय हनै थाबायनोबो जोंनो दा बहुत खहा जागोन दा दखान बायदिसिना जोंनि थिनालियाबो लोमजोब्बाय सासे मानसिनाथ' दखानाथ' लोमजोबनानै खमसे खम बेना 2-3 लाखसो थाखा थांबाय ओरैनो माला लस जाबाय आरो ओरैजाय न' बां लोमजानाया जोंनि गेजेर खोलाफारा माइदांस्रि बेखौ बे जिथुनाखि दैमा फैयो हाजोनिफ्राय फैनाय दै बेखौ जोङो नाहर देथाग होनना बुङो बे नाहर देथागा जोंखौ बोसोरफ्रामबो बिदिनो माने खहा खालामबाय थायो जोंनि खोला माइदांस्रिखौ नाथाय जों बहुद साइड बाननि थाखायबो जोङो सरकारनिफ्राय जों हास्थायदोंमोन नाथाय जों मोनाखै नै दिनै गासिबो रायजोफ्रानो नुसिगोन जोंनि बेयाव माबोरै खहा जादों बोरैहाय लामा बायदिसिना थांजोब्बाय न' बां लोमजोब्बाय दाउ अमा माइ बे दा लामायाबो थांसिगोन बे लामायाबो दसेनि उनाव गासिबो बायलांजोबसिगोन कालभार मोनसे दंमोन बे कालभार मोनसेयाबो बायसिगोन जोङो बोसोरफ्रामबो बिदिनो जों खस्थ' मोनबाय थायो थाबायनाय थांनाय फैनाय मालाबा समाव जोङो बेमार आजार जाबाबो जोङो गारि मथरनि थाखायबो जोङो बिराद तकलिफ मोनो खस्थ' मोनो दा सरकारनिफ्रायथ' बेनो लामाजों आरो जोंनो माथावरि नांगौ माथावरिखौ एकदमबारे जोंनि थाखाय गोनांथार बे माथावरिखौ होयोबा जोंनि थाखायबो सेफ जागोन थानो थाखाय जोङो